Hello लोगोफोर, गुड मर्निं, वेलकाम बैक टू माय चैनल। नोंथांमोनखौ डेभि क्रिएशन चैनेलाव फिन खेबसे बर' हरफिननाय थाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। थ' लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो दि जाय बिथांमोननि भिडिअ एडिट खालामग्रा एप्स काइनमास्टाराव लेयाराव मिडिया सापर्ट लाया, थ' लोगोफोर बेखौ जों माबोरै सापर्ट खालामनो हायो, माबोरै सल्भ खालामनो हायो, थ' बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। थ' नोंथांमोना गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थ' लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनो सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, जाय बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, थ' लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै दोनदो। थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थ' बिदिब्ला जों गिबियावनो काइनमास्टारखौ अपेन खालामना लाग्रोनोसै। जोंनो जिखुनु भिडिअ मोनसे एडिट खालामनो थाखाय मोनसे फ्रेमनि गोनांथि जाग्रोयो। स' बेयावहाय प्लास मिडिया थुबाय, ओमफ्राय नोंनि गोसो बेयाव माखौ होयो। स' आं बेयाव 16:9 बेखौ सेलेक्ट खालामबाय। थ' ओमफ्राय जोंनो भिडिअ मोनसे एडिट खालामनो थाखाय बेकग्राउन्डनि गोनांथि जायो। जुदि डाइरेक्टलियै भिडिअ कल भिडिअबा जों बेकग्राउन्ड नाङा। स' बेयाव जों बेकग्राउन्ड मोनसे लानानै एडिट खालामनोसै। स' आं गोसोमखौनो सेलेक्ट खालामबाय, बेयाव राइट क्लिक होबाय। थ' बेखौ एसे गोलाव खालामनानै लाग्रोदो। स' आं दहाय बुंनाय बायदियैनो माने जों लेयाराव जेब्ला इमेज ओंखारदों होनना बुंदोंमोन आं दहाय, थ' बेयाव इमेजआनो ओंखारदों। बाट इमेज ओंखारबाबो बेनि सिङाव भिडिअबो थायो। नाथाय बे भिडिअ ओंखारदोंबाबो भिडिअआ सापर्ट जानाय जाया। जों बेखौ नायनोसै आरो जुदि सापर्ट जामाराब्ला जों बेखौ माबोरै सल्भ खालामनांगौ बेखौ जों नायनोसै। थ' मोनसे भिडिअ क्लिक खालामना लाग्रोनोसै, ओमफ्राय जों बेखौ सापर्ट जानाय जाया नायनोसै। थ' बेवहाय भिडिअ मोनसे क्लिक खालामसै, जिखुनु गावनि गोसो बायदि क्लिक खालामदों। आं बेयाव आंनि सेभ थाखानायावनो खालामसै आरो इनकाउन्टिं वार्निं अके होनानै लादो, बेखौ अके होबाय। स' बेवहाय जोंहा भिडिअआ बेबायदि ओंखारदों। स' बेखौ ब्लेन्डिं स्क्रिन खालामबाबो बे फैखायानो, माने जेब्ला मिडिया सापर्ट जागोन अब्लासो ओंखारगोन। थ' लोगोफोर, जों बेखौ दाननानै लाथ'नोसै। थ' दहायनो बुंखानाय आं, जुदि सापर्ट जायाब्ला जों बेखौ माबोरै सापर्ट खालामगोन, माबोरै डाबल भिडिअ एड खालामनानै जों सापर्ट लानांगोन। थ' बेखौ बेक खालामना लाथ'बाय। ओमफ्राय जों बे गाहायावहाय थुबाय सेटिंआव, ओमफ्राय नाम्बार 3 डिभाइस केपाबिलिटि इनफरमेसन, थ' बेयाव क्लिक खालामबाय। ओमफ्राय राइटथिंजाय कर्नाराव डट मोनथाम नुदों, बेयाव जों थुबाय रान एनालाइसिस नाउ। थ' लोगोफोर, बेखौ रान एनालाइसिस नाउ होननानै लाग्रोदो। थ' बेखौ दसे सम नायनोसै। बे कमप्लिट जाबानो जों नायफिनगोन। थ' लोगोफोर, जों फाइनालि रान एनालाइसिसआ कमप्लिट जाबाय। थ' बेकआव थांदों। थ' जों दहाय जा भिडिअ खालामदोंमोन जों बेयावनो थांफिनसै। एडिट फिक्स, लोगोसे जों बेकग्राउन्डखौ एसे खालामनानै लानोसै। ओमफ्राय जों नायफिननोसै लेयारावहाय फाइनालि मिडिया फैमारदोंना फैमाराखै। थ' लोगोफोर, बेयावहाय नुबाय जों फाइनालि मिडिया फैबाय। ओमफ्राय जों दा भिडिअआ जामारना जामारा जों बेखौ नायनोसै। एड जामारना जामारा जों बेखौ नायफिनसै। थ' लोगोफोर, बेयाव भिडिअआ दहाय जेरै सिन ओंखारदोंमोन बेबायदि ओंखाराखै। थ' जों साननानै मोनबाय जे भिडिअआ अलरेडि माने एड जाबाय।
माने मीडिया सपोर्ट जाबाय नालाय जों बेखौ फुल स्क्रिन खालामना लाग्रोबाय आरो प्ले खालामनानै जों खालाम तो लोगोफोर गासिबो नुखाबाय जे भिडिअआ खारबाय जेरै बेकग्राउन्ड गैयालासे मादि खारो बेबायदि खारबाय लोगोफोर फाइनालि जोंहा सल्भ खालामनाया जाबाय तो लोगोफोर दिनै भिडिअआ बेनोमोन तो गासिबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे नटिफिकेसन अन खालामना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपलोड खालामनाया नोंथांमोननिसिम सहैग्रोयो तो लोगोफोर सोरनोबा मानिबाफोर बेबायदि आपडेट नांगौब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय तो लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय